बर' सुबुं आफादनि जिथि बोसोरारि जथुमा बे बोसोरारि जथुमाखौ खौसेथि बर' सुबुं आफादा एबार चराइदेव जिल्लानि बेगेनाबारि होननाय जायगायाव फैगौ 28 आरो 29 जानुवारि 2024 मायथाइयाव जोङो खुंनो थांगासिनो दङ। थ' बेयाव जोङो गोबां आलासिफोर जोङो हांख्रायदों। थ' बे आलासिफोरनि गेजेरजों जोङो आसामनि गासैबो रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनो लुगैदों। दे 28 आरो 29 जानुवारि 2024 बे खालाराव जाहाथे मिरुनि गासैबो आफादफ्रा मोनसे गिदिर हाबाफारि लानानै होआ, बिनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनो लुगैदों। बे जथुमायाव जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै जिहेतु सरकारा दाफुंनो होबाबो दाफुङाखै, बिनि बेलायाव जों गोख्रोङै सावरायगोन। आरो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा थामथि बर' गोरोबथानि मोनसे मुंसायारि आफाद, गतिके बिनि दफाफोरखौ मावफुंनाय आरो इयुनाव बर' समाजखौ जोङो मारै दैदेनगोन एबा बर' समाजनि जौगालुनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा मा हाबा लागोन, बेयाव जोङो रायलायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लानानै खामानि मावलांनो थाखाय थियारि जादों। रायजो राजाफोरखौ खावलायगोन जेन' जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जथुमा, बे जथुमायाव गोख्रोङै बाहागो लायो।